लोगोफोर नोंसोर मिथिगौना श्री कृष्णनि जोनोमा बोरै जादोंमोन? श्री कृष्णआ दापुर जुगाव जोनोम जादोंमोन। हिन्दु शास्त्रनि बायदिब्ला श्री कृष्णआ भाद्रपदनि रोहिणी नक्षत्रआव जोनोम जादोंमोन। भागवत पुराणनि बायदिब्ला विष्णु महराव बेयो चन्द्रदेवखौ बोसोन होदोंमोन दि बेयो हर गेजेराव अखाफोरनि सोरांजों जोनोम लागोन। श्री कृष्णखौ चन्द्रवंशी होनना मिथिनाय जायो, बेनिखायनो श्री कृष्णखौ अखाफोर फोलेरनिबो बुंनाय जायो। श्री कृष्णआ कंस राजा थामहिनबा गावनि बिमायखौ फोजोबस्रांनो थाखाय दापुर जुगाव जोनोम लाफैदोंमोन। श्री कृष्णआ जोनोम लानाय बिमानि मुङा जादों देवकी आरो बिफानि मुङा जादों वासुदेव। श्री कृष्णआ वासुदेव आरो देवकीनि 8थि फिसाज्लामोन। नाथाय देवकी आरो वासुदेवआ गावसोरनि 8थि फिसाज्ला एबा श्री कृष्णखौ इसोरनि थिननाय बायदियै यशोदा आरो नन्दलालनो फेदेरनो थाखाय दोनहैदोंमोन। लोगोफोर बेबायदि भिडिअनि नटिफिकेशन मोननो थाखाय नोंथांमोना बर'नि दानि 2.0 खौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय आरो लोगोसेनो भिडिअखौ मोजां मोनोब्ला नोंथांमोननि लोगोफोर आरो जाथि खुरमाफोरनो शेयार खालामलायब्लानो जाबाय।